बेसेबांबा गोबावहाय क'क्राझार टाउनाव आं माने पाब्लिसिटि खालामफैलायबाय बेसेबांबा गोबाव जाबाय आरोना लोगोफोर पाब्लिसिटि बाजार बानाय खालामनाया दिनै आङो टाउनाव पाब्लिसिटि बानायनो नागिरदों आङो भिडिअखौ स्किप खालामालासिनो नोंथांमोन सिगाङाव दिन्थिसै होनबा नोंथांमोना नायलांबानो लेट्स गो Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight,